हेलो हेलो लाइक क्या आप लोग लाइक नहीं किया लाइक कर दो थामसा मस्ट वेलकाम माहि हेलो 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 माहि ओमफ्राय बिबारे खारलुं सालान्दारा खारलुं नङाब्रा आं नोंनियाव 10 मिनिट थाना होदोंब्रा 10 मिनिट थाना होदोंब्रा बेनिफ्राय गुड इभिनिं गुड इभिनिं गुड इभिनिं लाइक दान थेंक इउ सो माच बिबारे लाइक दान नै खारलुं गावबोसो दसे खारलुङो कौन है कमेंट ओमफ्राय थगायसुला सनजित नारा थगायसुला जाखायोलै बिबारिनि मोसानायालै बोथोरा फैलायबाय ना माबोरै बाबारे मिनिनो ओंखारलायो आङो ना मोसानाय गारना लोगो जानो हो सनजित नारा हेलो गाइस जो नया है तो बिबारी के साथ फ्रेंड हो जाओ दोस्तों जो नया है बिबारी के साथ फ्रेंड हो जाओ न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी बोल रहे देखो बिबारी ने देखो दोस्तों जो है ना बिबारी के साथ फ्रेंड हो जाओ दैमु दैमालु हेलो हेलो दैमालु हेलो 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 मुसुलकाम आंबो फैबाय दाना राहुला थेंक इउ सो माच राहुल ब्रादार थेंक इउ सोर गोदान लोगो जालायलाय बहुत दिया है क्या आज बोल रहा है थम्स अप हम लोग का आज नहीं है हम लोग का वोट 27 में होगा हम लोग का आसाम का उदालगुरी डिस्ट्रिक्ट है ना उदालगुरी डिस्ट्रिक्ट का 27 में 26 में है सोनीपुर आसाम का सोनीपुर डिस्ट्रिक्ट का तो आज हो गया वोट हम लोग का आज नहीं है हम लोग का 26 में है इसके बाद माब्रै मार लोंबाय दिनै आं दाना राहुला राहुल लोंनांगौ सेंग्रा बैसोआवनो रोङा सनजित सना अबावबो उफाय गैया दाना रोङा रोङोलै गोरोंसो आरोना मोसानो ओमफ्राय दैथुन बसुमतारी लाइक दान थेंक इउ सो माच थाम्स आपआनो 26 ओके 26 माहि अन माहि डार्लिंग तो आजकल मोबाइल भी नहीं आता है हाँ माहि ओमफ्राय टेक्सटि सेक्स ना मा बुंखायो सनजित सना दादा बुङो नों मानसियानो नों सेक्सिखा नालाय ओमफ्राय दैथुन बसुमतारी अन बिन्दिया बस और बीएम का 26 में है और मेरा आज है बोल रहा वाओ थम्स अप कौन किसको वोट दिया रे आप बोलो आजकल मैं बहुत बिजी है बोल रहा मही कौन सा काम करता है आजकल आप बहुत बिजी दैथुना बसुमतारी मामखौ मारै खबरा ब्रदों दैथुन ब्र खबरा आंना मोजाङानो ओमफ्राय नोंनिया माबोरै खबरा खोन्थाहरदो दे उन्दुनासो दं आं लोंना दाना राहुला अके राहुल बाप बैसागोनि एकदम लागायबाय नामालै आं आगोला बैसागोनि लोंना लानानै गोबालाय खिनाय जालाय खर' गिदिंलाय जाबाय थादोंलै ओमफ्राय लोङासै आङो ओमफ्राय जिमिन हेल' जिमिन हेल' बोरै खबरा फंबाय खोन्थाहरदो दे एलं गुड इभिनिं ब्र गुड इभिनिं लाइक दान थेंक इउ सो माच बै बुजियाखै नों 26 खौ नों एसे बेलेग बुंबाय नालाय हे दैथुन अन एलं नायबा हेल' जिमिन दों नै जिमिनखौ लाइक दान आदा थेंक इउ सो माच जिमिया मिनिबाय आरोना तुम किसको दुखी बहुत दो संजीत भाई तुम किसको वोट दूंगी दो संजीत हाँ मैं हम लोग का मतलब मैं किसी को मतलब हम लोग का जो लोकल है ना लोकल पर्सन को मैं वोट देगा किसी को नहीं देगा भाई जो पर्सन से मैं पैसा खा मिलेगा ना इसको ही पैसा देगा इसको वोट देगा रे मैं डायरेक्ट सीधा क्योंकि बाद में ना वोट जीतने में कोई एक पर्सन भी किसी भी नहीं देखते ना इसलिए जो पर्सन मतलब पैसा देगा ना वो पर्सन को वोट देगा डायरेक्ट सीधी और किसी ने पैसा नहीं देगा ना ब्लैंक वोट देगा मैं आंजों लोगो जानो खोन्था नारा दखो ज' नायहाय राहुल के साथ फ्रेंड जाओ हांदोंब्रा गोदा राव नारा अके अनन गाज्रिलै आंना मानो गाज्रिब्रा रिटुन
जिनि अन नायखुमाबा हा आरोना ब्लु होलाय सनजित फंबाय अके आब' ब्लु बाय दैथुन अन बिबारि लोगो जान आरोना दैथुनानो बिबारि आब' मा खालामदों होनदों आरोना थामसाब लाबरबाय राहुल लांदों जिमिन लोगो जानो जिमिन नोंनो ब्लू होना दे आङो नै लोगो जा सोर जायो माही एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ माही आपको भी मैं ब्लू दे दिया है बीएम ने बोला लाइक 18 लाइक डन मोरा बोल रहा थैंक यू सो मच बीएम और इसके बाद जिमी ने ऑन थैंक यू माही ज्वाइनिंग मी देखो माही बिबारी के साथ ज्वाइन हो जाओ ओमफ्राय थामसाब ने हास्राया थामसाब ऐसे जमावा ऑन थैंक यू ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट करो जमावा 19 लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है ना एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ बिबारी ज्वाइनिंग मी नाम बिबारी के साथ माही आप ज्वाइनिंग हो जाओ जिमी लोगो दंना गैया आंजों लोगोखा दाना आं लोगोखानो जिमी नोंजों लोगोखानो बिबारिया ओमफ्राय नों लोगो दंना गैया खोन्थाहरदो बाय दिनैबो बार हांखा फैगोन नामा दाना एलं ब्र बारहुंखाया मैयासोमोननो माथो ओमफ्राय दिनै फैगोन ना फैया दिनैनिखौबा मिथिया दे आङो ओमफ्राय एलं जॉइनिंग मी नाम नै जोंहा जमावा मोरा संजीत मेरे एलबी नहीं मेरा एलबी नया कोई नहीं है क्या बोल रहा है ओ बीएम मोरा जाएगा ले जाएगा आपका एलबी में जाएगा लेकिन बीएम ना है तो हिंदी से बात करो आप अपना भाषा बात करता है हिंदी से बात करो मैं जाएगा मैं जाता हूँ मैं टाइम नहीं मिल रहा है ना इसलिए नहीं गया हामा गोसोम जादों माथो होनदोंलै गोसोमालाय गोसोम बार बारहांदों माथो स्रु स्रुनो गुसु मोनलायलाय आरोना थान्दा थाजिम मोनलायलाय आरोना दैमुनि दै बायदि दैथ' नागै ओरैनो दं ना दाना जिमिया मेवजि हरबाय नै माबा हरबाय मा खबर एल' होनदों नै जोमा अन जिमि अन ओमफ्राय जोमावा कुमा जिमिया या वाइ या लाबोजोबबाय अ होनना बुङो दिथुना ओमफ्राय अफिसियेला अन जोमा अफिसियेल अन हाय अंकि सना दारना जोंना बसुमतारी नामखया के मसुल काम माही पहले ज्वाइनिंग मी रिटर्न दो ओ माही डार्लिंग देखो बिबारी को बैक कर दो बिबारी को साफ करो बिबारी आपको बैक देगा बोल रहा है बिबारी का मोनो चैनल है ना इसलिए मोनो चैनल है इसलिए पहले आपको साफ नहीं करेगा ये बिबारी ने बाय सागर में सुस होने वाला है हाँ एलं ब्र जेसां सान्दुं गोसा जागोन ना एसांनो मा होनो बारहुंखा फैगोन अखा फैगोन आरो मानो होनना बुङोब्ला दै गिदिं खननाय माखौ बुङो जाय ससियेल मिडिया माबा जायनो ससियेल साइन्स फरायो बिसोर मिथिया दै गिदिं आं नोंसोरो सुंद'यै खोन्थागोन आरो नायलं दै गिदिं खननाय माखौ बुङो होनना बुङोब्ला दै गिदिं खननाया जाबाय फारसेथिं अखा हानाय आरो फारसेथिं सान्दुं गोसा दुंनायनि जाहोनावनो दै गिदिं खननाय जायो आरो जेब्ला बै दै गिदिं खननाय थासारिया सोलिबाय थागोन अब्ला ओरैबायदि बारहुंखा आरो बारहुंखानि माने अखानि सम्भाबनाया जोबोद बारायलांबाय थागोन आरो ना ओमफ्राय हेल' अनामिका फै सनान्दा नै दिथु नन मोरा संजीव में क्या कमेंट करता है तू क्या कमेंट पढ़ता है खम जारलालै सथिबो अन जिरमिया अन संजीत भाई तुम पूर्णिमा का वीडियो देखते हो क्या कौन सा पूर्णिमा था रे पूर्णिमा का वीडियो हाँ देखता हूँ न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ राहुल के साथ दैथुन के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ एलंब्र ऑन मेरा कौन नहीं है ज्वाइनिंग मी देखो जो बीएम के साथ नहीं है बीएम के साथ फ्रेंड हो जाओ बीएम सभी को बैग देगा राहुल आ गई ज्वाइनिंग बोल रहा राहुल के साथ ज्वाइनिंग हो जाओ राहुल आ गई ज्वाइनिंग हो जाओ नै जोंना बिबारी साबधान बिबारी साब खालामनाय अन थैंक यू माई वाइट करो दारा मम्मी नीला बाबा यार ना मोरा संजीत हिंदी से बोलो हाँ हिंदी बोलेगा अन थैंक यू मा डायलग होखो केलान्डारा डायलग नङा ये रियेल काहिनि ये रियेल डायलग आं बुङाखै आरो ना बियो नोंसोर साइन्स फरायबा मोनगोन आरो ना साइन्स फरायबा मोनगोन ससियेल फरायबा मोनगोन आरो दै गिदिं खननायनि सोमोन्दै माने आङो आरो ना आं माने साइन्सनि मास्टार मावोमोन नालाय ओंखायनो आं साइन्सनि सोमोन्दै एसे रोङो आरो ना दै ओमफ्राय ओमफ्राय बसुमतारी मा बुङो सना अंखि अखा हानोसै आरो अखा हागोन दाख्लै साननैसो बिराद सान्दुं गोसा दुंदोंमोन ना बेनो आरो ना ओमफ्राय माने एसेबां सान्दुं दुङो
बे जोंनि बे दैफोरखौ माने खफ' महरै बोना लांजोबोलै गोजौआव मिथिबाय ना खफ' महरै बोना लांजोबनाय बेनो जोमै जाहैयो आरो ना बे जोमै जानानैनो बियो अखा हायो आरो ना लोगोफोर बेनो दै गिदिं खननाय नालाय बेनिफ्राय अ न न थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ बसुमतारी प्लस सन्जय बलरा भीम ने मोहरा भीम रोको रो भाई सानरना ओके 2 मिनट वाइट करो संजीत भाई आटांग ओके ओके थम्स अप ओके सब मरेगा नाम दाना हाँ सब मरेगा एक दिन तो मरेगा ही अनामिका बाजी सोना दाना जना जुमोआ बिबारे मामको माही सावधान कमेंट चेक माही आपको बिबारी ने सब क्या है और कमेंट चेक दैथुन आंदों अन थेंक इउ सो माच दैथुन ब्रादार अन थाबाय थानायनि थाखाय सोनानै हो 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 हा नाबदानि जोंना बिउ फिसला फैलायबाय जोंना टेंटल गेदाया बेनिफ्राय न्यू फ्रेंड जॉइनिंग मी देखो जो नया है ना बी ऑफिशियल के साथ फ्रेंड हो जाओ बी ऑफिशियल के साथ बेनिफ्राय दुबाई आरो दिल्लीयाव माबा मोनसे फैगासिनो दं दाना अके मा जाखो सनाफोर नामदार नै जोंना बसुमतारिया माइनावा मामखौ हेल' हेल' आदा मा खबर आदा नों खबरा आंना मोजाङानो नोंना माबोरै खबरा खोन्थाहरदो माइनाव गयारि बेनिफ्राय जॉइनिंग देखो बी ऑफिशियल के साथ जॉइनिंग हो जाओ जो नया है बी ऑफिशियल के साथ जॉइनिंग हो जाओ बी ऑफिशियल आप सभी को 2 आईडी गिफ्ट देगा बोल रहा है दोस्तों टेंशन लेना नहीं चाहिए हेलो बी ऑफिशियल ब्रो हाउ आर यू नामदो आरोना दहायआवसो दंलै दुबाइआवसो दंलै ब्र दै बाना जादों ओंखारनो हाया रुमनिफ्रायनो नादरना एलं अन बी ऑफिशियल मोरा किधर चला गया रे राहुल कमेंट चेक खालामनांगौनो राहुल कमेंट चेक इसके बाद कौन है प्लीज कमेंट इसके बाद एलोंग आई एम गॉड एट यू ब्रो नाम दाना बाय बी भाई रियली नाम दाना आदा मोजां खबर दा एलोंग एनी रियेल नाम दाना लेलो बेनिफ्राय जोंना मा बुंखो एलंआ अनन आनामिका बुंदों आंजोंबो लोगो जा सनाफोर नाम दारना हेलो दोस्तों कौन है प्लीज कमेंट करो प्लीज जो मेरा एलबी में कमेंट करो प्लीज और जो मेरा चैनल में नया है मुझे सब करके सपोर्ट मी बेनिफ्राय आदा आं आंनि भिडिअखौ नाया जा मिनिनो ओंखारबाय आं दाना आदा आंनि भिडिअखौ नै माइनाव गयारि नोंनि भिडिअखौ आं दहाय नायदों दै कमेन्टबो हरदों ओमफ्राय मानो मिनिनांगौ मिनिनाङा बिदिनो बानायलांबाय था भिडिअ साक्सेस जालांगोन एलंआ अन बिबारिया राहुल थांबाय नामा होनदों राहुला जुमाय फेनानै उन्दुना दंनोलै थांखो नामाखोथाय एलंआ अन निउ फ्रेन्ड खालामदों नै एलं बि अफिसियेल सार निउ फ्रेन्ड अन थेंक इउ बेनिफ्राय एलं अन दे जोंना बि अफिसियेल काहानि खोन्थादो सेसानि काहानि आरोना सेसानिसो दै सेसानि सैमानि काहानिखौ बायो आङो सेसानिसो ओमफ्राय अन बि अफिसियेल माबा एलं ब्र माने एलं ब्र सेसानि नामा सेसानिलै बि अफिसियेल माबा एलं जेसांनो सान्दुं गोसा जागोन ना एसांनो दैबाना जाखागोन आरो ना मानो होनोब्ला बे दै गिदिं खननायसो नालाय माने जेसां सान्दुं गोसा जागोन एसांनो लैथोनि दैखौ माने सान्दुङा खफ' महरै बोना लांजोबो आरो ना गोजौआव खफ' महरै बोना लांजोबो आरो ना बोना लांजोबनानैसो बै दैयानो अखा महरै फैफिनो आरोना लोगोफोर माबा एलं ब्र ओंखायनो दाख्लै साननैसो नाय बेसेबां गरम मिथिना जों खामानि मावदोंमोन आरोना जों खामानि मावनायानो गोलोमदै थिफुना जाजोबदों आरोना जों मिस्ट्रि मावो नालाय होमबा सानना नाय एसेबां गरम जादोंमोन दाख्लै सानसो बै गरमा दायो बै गरमाव जिखिनि खफ' महरै साननि बिदुंजों जेनेबा खफ' महरै साननि बिदुङा दुंखांनानै जिखिनि माने दैखौ लाना थांबाय ना बैफोर गाहायाव फैफिनगोन आरो ना बेनिफ्राय आदा मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया जोगोनार माबासोमोनलै
खुमब्रा गोरलैजों माबामोन दालिमोन ओमफ्राय आलुजों खुदुना माबा फाजामोन आरो बिलाइ बाथोनमोन सनजित कालयुग का कुछ बोलना भाई नारा ओके बोलेगा आं काहानि खोन्थानायखौ बाबायलै मानसिफोरा बखियो आरोना बुंगां माने कालयुगनिथ' सम्भावना माने कालयुगखौ माने जेनेबा कालयुगखौ जों माबोरै सिनायगोन होनना बुङोब्ला जेब्ला माने सासे मानसिनि खानाया गोसोमनि जायगायाव गोथां जागोन गोथांनि जायगायाव गुफुर जागोन माने खानायनि जिखिनि खानायनि महरा सोरनियाव सोलायलाङोब्ला आरो मानसिया जुदि बांसिन देलाय मांग्रि जालांबाय थायोब्ला खानाय थमब्रा थमब्रा जायोब्ला अब्लानो हमना लादो कालयुगा सुरु जाबाय आरो ना कालयुगनि सुरु जाबाय आरो ना ओरैबायदि कालयुगा बै समाव माने बिदा फंबायजों सिनायनाय नङा बिमा बिफाजों सोमोन्दो गैयै जागोन आरोना ओरैबायदि आरोना कालयुग लोगोफोर कालयुगनि एगजामपोल आरोना कालयुगखौ जों माबोरै सिनायगोन होनना बुंब्ला कालयुगखौ बिनो आरोना बिहामजोआ बिखुनजो गोसोया बिखुनजोआ बिहामजो गोसोया बैफोरनो जाबाय कालयुगा हाबबाय माने अपेनिं जाबायनि सम्भाबना आरोना लोगोफोर एलं बुजिबायना ओमफ्राय माहि अन थेंक इउ सो माच अन रेनिकलि सब भाग गया कालयुग में क्या होगा रहा रे सब भाग गया बसुमतारी अन थेंक इउ ओमफ्राय कौन है कमेन्ट करो एलं ब्र दे मा बुंबावदो एलं मा होनदों मा एसे बुजिना जोनोम मोनखो संसाराव दारा बुजिनाने नोंलै बुजिना मालाबा मालाबा बुजिनाबो जानांगौलै बे अफिसियेल नङाबा खामानि जाया राहुला राजा लोगो जाना बुंदोंना राजा राहुलजों लोगो जा राहुलजों एलं अन थेंक इउ सो माच एलं थानायनि थाखाय एलं मा ओंख्रि जानायमोन ओंख्रि जाबो रावबो हाया ओंख्रिजों रावबो हाया होनना बुंबाय आरोना ओमफ्राय एलंआ ओमफ्राय बेवसला मा होनदों आं बेफोरखौ बारा बुजिया आं साइन्ससो रोङो आं दामदारा साइन्स रोङो आरोना बे अफिसियेला बेनिफ्राय अन बि भाई सेम मा बि नाजारा माने माबा आरोना आ गया अंदर थम्स ओके मतलब अभी जो मतलब साइंस लोग ना जो नया आइडियाज है जो नया टेक्नोलॉजी जो साइंस ने निकल के आ रहा है ना जो निकल के आ रहा है अभी साइंस ने वो इसको 1000 करोड़ साल में मतलब भागवत गीता में ऑलरेडी लिखा है मतलब वो ऐसा करोगा वो ऐसा करेगा ऐसा हो जाएगा ऐसा ऑलरेडी लिखा है मतलब एलोंग नाम देना रेखा जी की आधार पट्टी है एलोंग ब्रो रेखा जी का आधा पट्टी है एलोंग ने वाह एलोंग चोरी चपके होगा ना सॉरी चपके एलोंग थम्स अप ब्रो हाउ आर यू क्या सब्जी खाता बोलो थम्स अप जी आप तो आप इलेक्शन दिया है क्या क्या मिला है बोलो पैसा मिला कि नहीं मिला मिथिंगा फन हरबायलै ओमफ्राय थोस आंनिखौनो गिया नामा दार थोस नायखौनो गिया नामा दारना थैनायखौनो गिया नामा दारना सोरनो भट होखो नोंसोरना ओइ बि अफिसियेल भट जाथ'वाखै मारने से कभी
डरना मत हाँ संजीत भाई really Assam girls is most very beautiful नाम ना ओके थम्स अप ब्रो आ जाओ हम लोग का आसाम में आ जाओ एकदम बड़े अच्छा अच्छा लड़की मिल जाएगा रे तू पागल हो जाएगा तेरे को मैं गुवाहाटी में लेके जाएगा गुवाहाटी पांची बाजार में लेके जाएगा मैं कितना लड़की चाहिए पूरा लड़की मिल जाएगा रे बेनिफ्राय अन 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 मा जायाखै जाखो नोंसोरनिया जायाखै नामा जोंनिया दिनैनिफ्राय जाबाय बि अफिसियेल ब्र सनितपुरनिया दिनै जादों ओरै माबाखैना सानजाखैना दिनै जोंनिया माबायावसो 26 तारिखआव जागोन जोंनिया 26 तारिखआव जोंनिया उदालगुरि डिस्ट्रिक्टना 26 तारिखआव माने खेनसेनो जाखाया ना माने खेनसेनो मालाबाबो जाया बारख्ल बुरख होयो आरो ना फटफोरखौ माने गादारि जाजानो गियो बिसोरो हम लोग का 26 में फोट होगा और फोट का लिस्ट भी हम लोग का नहीं है मंडे में हम लोग का फोट का लिस्ट दे देगा और इसके बाद 26 में फोट है नित्या नित्या जी की चैनल है संजीत भाई हाँ नित्या जी का ऑलरेडी बॉयफ्रेंड है रे थम्स अप नित्या जी ना बहुत खूबसूरत है लड़की लेकिन गांव में घर का सामने ही है इसका बॉयफ्रेंड तो बोलो इस क्या होगा घर का सामने बॉयफ्रेंड है तो क्या होगा बोलो क्या हाल होगा रे बी ऑफिशियल घर का सामने बॉयफ्रेंड होने से अच्छा ना बी ऑफिशियला मायो भाई ना माखो सोंखो भाई होनना बुंबाय गादारिखौ बर' राव मा बुङो गादारिखौ बर'आव मा बुङो आरो ना ओइ एलं ब्र गादारिखौ बर'आव मा बुङोलै एलं ब्र आपकी गांव में है क्या नाम था ना एलोंग ब्रो आपकी गांव में है क्या एलोंग ब्रो हम लोग का गांव का तो नहीं है लेकिन हम लोग का स्टेट डिस्ट्रिक्ट का ये दानथाल गादारिखौ बर' दानथाल होनना बुङोना दानथालाथ' बिराद अंखारखौसो होनना बुङो ना गादारिखौ मा होनना बुङोलै हेलो गादारिखौ क्या बोलेगा बर' में गादारिखौ खिबु सेरथिया तो लबियाखसो होनना बुङो सट फाख्रा होननाबो बुंगोन आरो ना गादारिखौ सट फाख्राबो होनना बुंगोन आरो ना माने मानसिया मोजां नङा आरो ना इयो गादारि मावना जायो नालाय बेखौनो सट फाख्रा बर'आव मा गाव मा गाव मी नहीं रहता वो मैं गांव में नहीं रहता है टाउन में रहता है बोल रहा है लोग ने ओके ब्रो नों दखान देगा ना धोखा देगा ना सोनालिया लाइक डन बीबी नाम डन थैंक यू सो मच सोनाली मेरा एलबी में आने के लिए मोस्ट वेलकम सोनाली त्रिपुरा गर्ल्स भी सुंदर है संजय ब्रो हाँ त्रिपुरा भी बहुत सुंदर सुंदर है ना सबका लड़की मतलब देखो मैं एक बार बोलेगा सभी का मतलब लड़की लोग सुंदर होता है लेकिन लड़का लोग मतलब थोड़ा गद्दारी होता है लड़का लोग ओमफ्राय गादारि माने बुजिनाबो बुजियै मिथिनाबो मिथियै अंखार मानसिखौ गादारि माने मालायखौ थगायना जाग्राब्रा गाद्दार खालामग्रा माने फैसा थगायलाबायग्रा एकदम थिगानो मोजां मोजां गोदै गोदै बुंनानै थगायग्रा फैसा जाग्रा गाद्दारि आरो ना ओमफ्राय थाम्स आप येस नामदों आमलकाइलं लाभ इउ बेबी नामदों जोंना सनालिया थेंक यू सो माच सोनाली मा ओंख्रि संखो हेलो थम्स अप लाभ दे दिया है माही ने बोला हेलो सोनाली नामदों अनामिका ऑन त्रिपुरा में बहुत बारिश आने वाला है थम्स अप ब्रो बोल रहा है सोनाली आई लव यू टू नाम्बार हरदो नामदारना सनालि नाम्बार हरनो बि अफिसियेल एसे मोद्लासो आरो ना मोद्ला ओमफ्राय थान्साबा हा नामदों आरो ना एलङा मा होनदों बि अफिसियेल ब्र खुलुमबाय नामदों साइली लाइक डान थैंक यू सो मच साइली जे लाइक देने के लिए चलो मेरे से कौन टुगेदर एलबी देगा मेरे से कौन टुगेदर एलबी देगा बोलो कौन है प्लीज कमेंट
Elonga on, thank you so much, Elong brother. On Renikle, Elong bro, on, thank you. Elong on. सच में करेगा टुगेदर एलबी बोलो। हाँ मैं सच में बोल रहा है टुगेदर एलबी करेगा। अभी टुगेदर एलबी करने वाला था। रात में अच्छा नहीं होता है रे टुगेदर एलबी। दिन में मतलब ऐसा ऐसा टाइम में अच्छा होता है टुगेदर एलबी। बोलो बोलो टुगेदर एलबी कौन कौन करेगा? हेलो गाइस, कौन कौन है मेरा एलबी में? प्लीज कमेंट करो। आप लोग कमेंट करने की करेगा ना तो मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में है। इसलिए प्लीज कमेंट करो। हम सब ने मछली दिया है, ये लोग ने ऑन। साले ने क्या बोला? रात में लोग आ, आता मोरा संजय बोला। हाँ रात में भी तो आता है। कौन कौन देगा बोलो? कौन कौन देगा? कौन कौन देगा? कौन कौन देगा बोलो? मुझे इंस्टाग्राम में फॉलो करो और फोटो फोटो दे दो, फोटो दे दो। जो जो मुझे टुगेदर लाइव देगा ना तो इंस्टाग्राम में मुझे फॉलो करके मुझे फोटो दे दो आप सभी का। कौन कौन देगा मतलब मैं थंबनेल बनाएगा ना, अच्छा से तरीके से थंबनेल बनाएगा मैं। थैंक यू थैंक यू। मैं देती हूँ बोल रहा है। ओके ऑन थैंक यू। हम लोग का थम्स अप ने भी बहुत दे दिया है ऑन। भाई लोग ऑन थैंक यू। फॉर ऑन ऑन माही क्या हो गया रे माइली? माही हेलो हेलो माही, खाना खाया कि नहीं खाया? माइली माही आप इतना दुर्बल दिख रहा है, मैं आपको इतना लरेंग पेरेंट दिख रहा है आपका प्रोफाइल को। खाना खाया कि नहीं खाया आप? ऑन थम्स ऑन। मैं आपकी एलबी में जाता हूँ। मैं सबकी एलबी में जाता हूँ। हाँ थम्स अप सभी का एलबी में जाता हूँ। थम्स अप सभी को सपोर्ट करता है रे थम्स अप। थम्स अप ना तू मरने के बाद ना सीधा तू भगवान के पास ही जाएगा। मतलब तू मतलब अच्छा जगह में मिल जाएगा। मतलब भगवान के सामने मिल जाएगा रे तू। अच्छा हो जाए, अच्छा जगह में मिल जाएगा। एलोंग ऑन नहीं क्या मैं अभी तक बोल रहा हूँ। ओके थम्स अप सेम ब्रो। मैं भी हाँ एलोंग भी मरने के साथ साथ मतलब भगवान के सामने जाएगा। भगवान लेके जाएगा ये दोनों को। अच्छा से अच्छा रहने के लिए जगह मिलेगा आप लोग। मैंने हंस रहा है, एलोंग ने ऑन, थम्स अप ने प्लस दिया है। आं दुगैनो ब्रो थांथ'बाय दाना बि अफिसियेलाव। ओके ओके एलंगा अन थैंक यू बि अफिसियेल ब्र थैंक यू सो माच। आंनि लोगोआव फैनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक इउ सो माच दे ब्र। थाम्स आप ने अन एलं ने अन थैंक इउ दे एलं जोंना माबा माबि होनदो डायलग लागायदो। हाय हाय रे नाना जोंना भाई बाप। हाय रे भाई बाप इतना लेट भाई बाप। हेलो भाई बाप बोलो भाई बाप जी। इसके बाद यस ब्रो नाम थम्स अप ने अनामिका अन उनिनि नामा हो। इसके बाद भाई नों खिन्थादो कालियुगनिखौ दसे बिसोरखौ बुजाय होदो नामा। बिसोर बुजिनाय नङालै, बुजियाना बिसोरो बुजियाना थांजोबोसो मानसिफोरा कालियुगनि खोथा खोन्थायाबा। ओमफ्राय अनामिकाया लाबोदों थेंक इउ सो माच। सीता सीता मिस मैक्स सीतास मैक्स हेलो मोस्ट वेलकम। वीडियो सपोर्ट बोल रहा है। हेलो सीता मिस वीडियो सपोर्ट थैंक यू सो मच। ऑन लाइक कर दो लाइक प्लीज। ऑन थैंक यू
थैंक यू सपोर्ट आईडी है ओके ओके मुझे पता चल गया सपोर्ट आईडी थैंक यू सो मच थम्स अप ऑन जानाय लोंनायल'सो ब्र बिसोरनिया दारा ओं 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 कालियुगा जेब्ला माने एलं ब्र कालियुगा जेब्ला जोबहां जागोन ना अब्ला मोसौआबो गाइखेर होनाय नङा आरोना दैयाबो बोहैनाय नङा आरोना दै मोननायबो नङा आरोना रानस्राव बाला मा जागोन आरोना जेब्ला मा होनो पास पान्डबा जेब्ला मा होनो पास पान्डबा जेब्ला महाभारत जुद्ध जोबखांनानै बनबासाव थांदोंमोन ना बै समावनो कालियुगनि सुरुवात कालियुगनि जाथायखौ माने पास पान्डबा बनबासाव थानानैनो सोलोंना फैदों आरोना बनबासाव थानानैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना हेल' हेल' सापर्ट भिडिअ सापर्ट थेंक इउ सो माच सापर्ट थेंक इउ सापर्ट होनायगले सापर्ट आईडी थेंक इउ सीता थेंक यू सीता मैक्स थेंक यू मोरा संजीत टू मेरी साथ टुगेदर भी नहीं करेगा ओके नहीं करेगा ओके ना ओके ओके भाई कॉल आ रहा है तुम्हारा हाँ ओ मतलब मेरा फ्रेंड है रे पुणे में मतलब पिज्जा में काम करता है पुणे में वो कॉल कर रहा है इसलिए मैं रिसीव नहीं किया बाद में इसको मैं कॉल बात करेगा मतलब काम करने वाला बंदा चाहिए बोल रहा है इसको पुणे में कौन कौन पिज्जा में काम करेगा बोलो 15,000 सैलरी मिलेगा फर्स्ट ओपनिंग में मुझे फोन करके चाहिए बोल रहा है रंजित कुमार तुमको क्या संजीत भाई तुम हो क्या संजीत भाई हाँ मैं हूँ थम्सा मैं हूँ सालिने रराय थेक्ला अफिसियेला अन थेक्ला ब्र नोंनि भिडिअखौ दहाय नायदों दै आङो ओमफ्राय मोनसे आइडिबो हरदो आरोना आं नोंनो ओमफ्राय साइली संजीत की साथ ओमेंगी कर बोल रहा है अन थेक्ला अन थैंक यू सो मच लाइक कर दो प्लीज कौन लाइक नहीं किया प्लीज कौन है प्लीज कमेंट करते रहो तू मेरे साथ क्यों करेगा टुगेदर सब पता नहीं मुझे बोल रहा है अरे टुगेदर एलबी करने का रीजन तो मतलब जो अभी देखने वाला पर्सन इंजॉय करने के लिए टुगेदर एलबी देता है मतलब आपको मतलब कुछ मतलब जान पहचान करने के लिए मतलब जो न्यूज़ वगैरह ना किसी को मतलब इंटरव्यू लेता है ना इंटरव्यू में टुगेदर एलबी देता है मतलब सेम ऐसा ही मतलब मे भी आपको इंटरव्यू लेगा टुगेदर एलबी के साथ हम लोग का सीता ने ऑन एलोंग ने ऑन भाई बाप ने बोला साइली मोरी हाँ साइली मोरी पूरा मोरी एलोंग ऑन टेक्लाया मानदों आं लाइक होनायखौ गारबाय आरोना ओके टेक्ला थैंक यू सो मच एलोंग ऑन थैंक यू थम्स अप ने भी ऑन बेनिफ्राय एलोंग ऑन सालिने मोरा भाई बाप आरोना सिस्ना ने हम लोग सीता ने ऑन एलोंग ऑन थम्स अप ऑन सिस्टा ऑन भाई बाप ने बोला लॉट्स ऑफ लव फॉर साइली एलोंग ने ऑन सीता ने क्या गोलोलो देख रहा है तो सीता ने इमेजिन दिया ना इसको हम लोग का बोडो में गोलोलो बोल रहा है गोलोलो भाई सब करेगा टुगेदर एलबी मोरा संजय हाँ सब करेगा एलोंगा ने ऑन थम्स अप ऑन एलोंग ऑन एलोंग ऑन थम्स अप ऑन थैंक यू फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय एलं अन एलं अन एलोंगन मोरा अच्छी से कमेंट पढ़ो हाँ कमेंट ही नहीं आ रहे तो भाई बाप ने हंस रहा है थम्स अप ने मोबाइल दिया है एलोंग ने हाथ साथ क्या क्या दिया है भाई बाप ने हंस रहा है ना पूरा हा बोल रहा है एलोंग ने पूरा कुछ सामान दे रहा है नोंखौनो सानै सानै गोसोआव हाया माब्रै जागोन आंनि गोसोआ फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय भाई बाप ने देख रहा है आके एक आंख से थम्स अप ने
एलों ने ऑन थम्स अप ने भी ऑन बेनिफ्राय सीता ने भी ऑन है वाओ ऑन कमेंट करो गाइस सीता आप कहाँ से था प्लीज मैं जान सकता है क्या और थम्स अप ने ऑन थैंक यू मैंने बोला कब करेगा टुगेदर एलबी मोरा संजीत मैं टुगेदर अभी अभी 4-5 बजे में करने वाला था लेकिन आपने टाइम नहीं है बोल रहा इसलिए नहीं किया अभी टुगेदर एलबी तो कब करेगा बोलो एलोंग ऑन कौन कौन है थम्स अप ने ऑन एलोंग ने ऑन थैंक यू ऑन थैंक यू बताओगा इंस्टाग्राम पे कब करेगा टुगेदर अभी कल कल करेगा कल 5:30 बजे में करेगा मेरा अभी नेट पे नहीं है नेट पे डाल दो मैं करेगा अभी नेट पे डालने से कौन डालेगा नेट पे मुझे अनिफाई 8 people was your LB but not कोबेन बीवाल ओके हाय क्या बोलेगा 9% एलोंग ऑन थैंक यू अनामिका ऑन थैंक यू ऑन थैंक यू सो मच जय श्री राम नंदना जय श्री राम राधे राधे बारिश आने वाला है हाँ बारिश हम लोग का इधर भी बारिश आने वाला है हम लोग का उदालगुरी में 3 दिन हो गया मतलब 3 डेज हो गया लाइन ही नहीं कारेंगे नहीं मतलब लाइन नहीं आज तक 3 डेज हो गया इतना बारिश आके मतलब पूरा कारेंग तारेंग तोड़ फोड़ करके चला गया 2 इंसान भी मारा के लेके गया हवा ने 3 डेज हो गया आज तक उदालगुरी टाउन में कारेंगे नहीं मिलेगा लेकिन हम लोग का उदालगुरी हम लोग का भी टाउन सिटी होता है लेकिन हम लोग का दूसरा साइड का से लाइन आता ना इसलिए हम लोग का मतलब मेरा घर में लाइन है लेकिन उदालगुरी मेन टाउन में लाइन बंद और गांव वाला में लाइन है मोरा 5:30 बजे में नहीं होगा संजीत नहीं होगा तो अभी कैसे ऑन हो रहा है आप समझते ऑन ऐसे वाइट संजीत भाई आता हूँ 2 मिनट की बात ओके थम्स अप ओके भाई जय श्री राम नाम राजना माबाया एलों जय श्री राम हाँ साइली ने हंस रहा है मोरा साइली ने तो साइली क्यों मोरा है रे साइली की वजह से साइली गुलू है ना इसीलिए तो त्रिपुरा में बारिश आने के लिए अभी बारिश आने के लिए संभावना हो रहा है एलोंग ने ऑन थैंक यू सो मच एलोंग जी ऑन रहने के लिए साइली आजकल मुझे इतना सपोर्ट नहीं करता रे साइली आजकल थर्ड मोरा संजय बोल रहा साइली ने साइली तू मोरा है तू मोरा साइली बीएम मोरा एलबी दिया ले अभी तो एलोंग ने ऑन करता हूँ मोरा बोल रहा है करता हूँ मोरा बोल रहा है एलोंग ऑन थैंक यू सो मच एलोंग ऑन तू मोरा संजीव साइली तू मोरा है रे तेरी वजह से ही त्रिपुरा में बारिश आ रहा है रे बहुत बारिश आ रहा है किधर है बिंदिया सिंधिया बोबिटा सोबेटा किधर है मेरा में आता नहीं ना इसलिए मैं भी नहीं जाएगा रे
माही किधर गया रे माही भी मेरा में आजकल नहीं टाइम नहीं देता रे इनिफ्राय साइलेन्ट हास्रा है but the best of all time and the other thinking you have a great way to go along on साइलेन्ट हास्रा है along ने on अनामिका on थैंक यू सो मच पता नहीं है यार कहाँ है सब बोल रहा है मालूम नहीं रे ना सब लोग क्या मर गया रे सब लोग माला भी का एल्बम में गया था रे किसना रो नों नाम दरना रो नों नामा हेलो हेलो नो शैली जी किधर गया रे शैली जी कमेंट करो मोरा शैली एलं ब्रो नो थैंक यू एलं ब्रो मा खालामदों खोन्थाहरलाय देलाय एलं ब्रो मा खालामदों जम दोंसो आं नामदारना नोङो खारदों खोमा नोङो बसुमतारी सोरनिबा एलबियाव एलं on एलं on Asina yang maneki omoromi Asina yang manehol Kau kamu mau nama nengko? Hah? Susuk? Dong bay ओरैनो दारना मा खाला ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन ब्रा एलं ब्र खोन्थाहरलाय खारग्रा नङा नाना अके खारग्रा नङा मबाइल गंसे लाय मबाइल गंसेया खना होती पारो जमग्रासो ओके हेलो ओमफ्राय एलंआ on आंनो मा साइलेंट ने क्या बोला दिल में है तुम आँखन में कोई आँखें में कोई और क्या करूं इन आँखों को पर तूने ही देखता है वाओ कौन सा शायरी सुनाया रे साइली ने इतना अच्छा शायरी फिर बोलो कौन सा फिर बोलो फास्ट बोलो ओके बेथारी गया लाइन गया ओके ओमफ्राय साइलेन्ट हास्राय साइलेन्ट तो आजकल यूट्यूबर होके इतना आजकल अच्छा शायरी देता है रे कहाँ से सीखा इसको इतना अच्छा शायरी हास्राय जोंना एलंआ on मा ओंख्रि जानाय होनदोंमोनलै एलं नोंखौ एलं ब्र मा ओंख्रि जानाय होनदोंमोन बेदर गैया नामाब्रा आं मैया बेदर जादोंथ' अंबारा जायाखै खेला बोरमानि फैसाखौ होफैनासै आंनो बिदि बुजिबाय नामा नोंना मेरी में टैलेंट है मेरी में टैलेंट है मेरा रा होखना ये मेरी सोदना ओहो
टैलेंट है मोरा संजीव बोला टैलेंट तेरा टैलेंट तो अच्छा काम में नहीं होगा रे तेरा शैली का टैलेंट तो लेगा ना हम लोग हार जाएगा रे चाइना से हार जाएगा चाइना से हराने वाला टैलेंट है शैली का ना शैली का टैलेंट चाइना से हराने वाला टैलेंट है हम लोग का साल्टे ने बोले साल्टे गुड मॉर्निंग नरबाली ने जना गुड मॉर्निं खालि दासो सिखारदों नामा बेनिफ्राय एलं अन एक्स डाब्लिउ वाइ टि जेड माबा हरजोब्बाय आरो ना फार्स्ट फिस खाया भाई आस फिस आङो फार्स्ट होनफ्लांदों सरि फिस ना गोजा आरो ना गोजाथ' जायालै माबा माबि ओंख्रि थादेरो एसे एनै बेनिफ्राय एलं अन दिल ने दिल दिल ने ये कहा है तुमसे मोहब्बत हो गई है तू तू सी आई लव यू अनामिका बोलो मोरा संजीत बुआ दिल ने कहा है दिल ने कहा है दिल से तुमसे मोहब्बत हो गया आई लव यू अनामिका ओमफ्राय दिनै लोंदोंमोन एसे साल्थेन्दा एसे लोंदोंमोन आरो ना लोंनांगौ गैया आं दिनै लोङाखै एकदमबारे गोथांथार आरोना आङो बेनिफ्राय साल्थे मिनिबाय आरोना एलं अन थेंक इउ एलं साइरे लागाव हमको तुमसे प्यार है ओ साइली मोरा अनामिका है ना अनामिका साली वो मेरा बीबी है रे मैं ऑलरेडी अनामिका से हम लोग अनामिका और मैं मतलब शादीशुदा है दोनों मतलब हम लोग शादी हो गया आइलंना अन बेनिफ्राय सम लानांगौलै साल्थेन्दारा साल्थे सम माने आंना एकदम बोरैबा दैलिक जालाबायोमोन आरोना समनिथ' खोथा गैया दैलिक लागायलाबायनाय जायोमोन आरोना लोंनायफोरा ओमफ्राय दा साननैसो एसे आं मानसिया एसे बेमारि जाना दंलै साल्थे अनामिकाया मिनिबाय आरोना एलंआ अन साइली मोरा किधर गया रे मर गया क्या साइली बेनिफ्राय दिल तो पागल है दिल दीवाना है पर तू हो किसी के लिए पागल वाह दिल तो हर किसी के पास तो हो दिल तो पागल है दिल दीवाना है पर तू हो किसी का पागल हाँ साइली अच्छा ओंखि सना आंनि जिउ नांबारानो जोंना बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय एलंआ अन जगिता नार्जारि आब' हेलौ ब्रनादा जगिता नार्जारि आब' माबोरै मा खबर मा खालामदों ओंखाम ओंख्रि संना सङाखै खोन्थाहरदो दे अन हु मरा सन्जित अके लागाव साइलि बाजै नांबाय नै एलं अन आंनि जाना थाखाबाय थादै ओंखि सना नांजाना आंनि जाना थाखाबाय थादै नांजाना अके जागोन दे थाबाय थागोन लेकिन साइली सुनो मैं एक बात बोलेगा दिल ना हर किसी के पास दिल होता है लेकिन हर कोई दिल वाला कभी नहीं होता है दिल ने कहा है दिल से सुना है मेरा आं ओंखाम जाखानांसिगोनलै जोंना ओंखाम जाखासिगोन दिनै मा एक्सेलेन्ट आरोना जोंना दिनै ओंखाम जागोना एलं एसे गोजान कमा होलायलायना कमा ब्रेकेट होनानै हर हाइटसो जालागासिनो नोंनि कमेन्टआ बा हाय रे मेरे दिल
सुरा के ले गया सुराने वाला है भाई है बिबोनां वाव हाय रे हाय मेरा दिल सुरा के ले गया belum belum darna hai रे हाय nama sali साली तू कलंकार हो जाओ तू कलंकार हो जाओ तू कलंकार बनने के लिए लाए तो कलंकार हो जाओ मतलब अच्छा अच्छा गीत लिखो बेनिफ्राय थोस दानो जायो जायो नामा बिफा नामदोंना ओंखाम गोदान जागासिनो जोंना दिनै मानसिफोरा एकदमबारे दहायो थाब थाब जालाबायदोंनोलै ओंखामखौ उखैना दंनो ओंखाम उखैलाबायना दंनो ओंखायनो ओंखाम जाखानोसै होनना बुंगासिनो दङ बेनिफ्राय जोंना सुमित ब्रादारा अन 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 होमबाबो मबाइलखौ अन दोननानै जागोन आरो ना आङो सोरबा अन थायोबा थाथोंसै आरो ना ओमफ्राय अन गैयाबा गैयासै आरो ना दोनगोन आरो ना आं ओंखाम जाखांजासे जोंना चाइनानिसो हरबायलै इलंआ चाइनानि अके नाम आरो ना ओके अच्छा अच्छा से गाना ओ साले मुझे गाना गाना लिख के दे दो अच्छा गाना लिख के दे दो मैं मतलब मैं थोड़ा बड़ा छोटा बड़ा मैं सिंगर है ना मैं गाना गाएगा मतलब मैं रील्स गाना रील्स करेगा गाना लिख के दे दो मुझे दानो उन्दुयो नामा आं उन्दुथ'वाहाय दानो उन्दुयो नामा आं उन्दुथ'वा उन्दुवाब्रा उन्दुवा मानो दानो उन्दुनांगौ अके सोमजिदों आरो ना दानो उन्दुवा उन्दुवा जोंनि न'खरनि मानसिफ्रा दानो उन्दुनो हरनि 12ता गाहामावसो उन्दुयो मबाइल नायै नायैनो देन्जार मिथिबायना जोंनि न'खरनि मानसिफोरा खाट्रा आरो ना हाइपार गोजा गासिबो गरमबा गरम जानोबा जानो जायाबा जाया आरोना नांलायबाय नांलायबाय जेननो रोंखाया आरोना जोंनि न'खरनि मानसिफ्रा खाट्रा देन्जारलै गिखानांगौसो मिथियोना बेनिफ्राय एकदमबारे दारुन दारुन गोजा आरोना खोथा मानिलाया नङाबा जोंहानि न'खरावनो गंब्रै गंबा मबाइल दङ अन थाना होनाय रावबो थाना होआबोला दारुन दारुन गोजा आरोना एकदमबारे गावनिखौल' सानग्रा अं अंखा आरोना अं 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 ओइ लोगोफोर दे नोंसोर अन थाना होथ'दो दे दसे आं ओंखाम जानायसैलै ओ साइली मोरा ओ किधर है रे तू कमेंट करते रहो रे एलोंग ब्रो मैं खाना खाएगा रे थोड़ा सा भूख लग गया खाना नहीं खाया आज
थेंक इउ स' माच एसबि लाग्ला फानलु बोरदोन जादोंमोनलै जि आलौदों ओमफ्राय सोर सोर फैखो नायनो र' रंसायना दाबो जाखाङाखै नामा ओंख्रि जाखांबाय मा ओंखाम जाबाय नामानो ओंखाम जाबायलै दिनै माने सानसुआव ओंखाम गैयामोन ना एसे खम माने माबामोन थाब जादोंमोन आरोना सानसुनि ओंखामखौ 11थासोआवनो जादोंमोन नालाय ओंखायनोथ' ओंखाम उखैनानै थाब जाबाय आरो दिनै मा ओंख्रि बयलारजों थारायसोमोनलै बयलार थाराय आलु फाजासोमोन जेबो गैया बावदों आं बे जोंहानि ओंख्रिया दहयो दालि नङामोन र' सजना आलुसोमोन आं बावदों माबा बेलेग बेलेगसो खोन्थाफ्लांदों जासुला दाना गोथाव जाथारबाय नामा ओइद बरिया गोथाव जायो आङो ओंखाम सोमजानायबाबो गोथाव जानानै खोन्थागोन आरो आं नोंनि सिगाङाव लुगैलायनाय जासुला जानोल' रोंगौ खामानिबो मावनो रोङोब्रा आङो मा खालामदों जिमि हेलौ आदा आन्दारा जिमि हेलौ हेलौ रावबो गैला माथो आनैलुआ दाना रावबो फैला दै गोलैजोब्बायलै सेस र' दे र' लोगोफोर दै गोलैजोब्बाय माने न'आव आंनोथ' मिस्थि थरसेखौनो होफेराखै बियो नाना होगोन थांबा होगोन दे बाय थाथ' बिशालनाव थांनो आं दाना अके बिशाला आंनाव फैयालै थाङालां बिशालनाव ओंखि एलबि दोननोसै नामाथाय खोन्थाहरलाय गैला मानसि थांसै बाय दे बाय लादो सोर दङ दसे थाबा हरनांगौ आरो ना मानसिफोरानो गैला माथो रावबो नेट पेकआबो गैलालै जोब्बाय 100%
रावबो गैला रावबो गैला सोर दं रावबो गैला नै दसे थाबाव र' ला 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 गैला मानसिया साथामल'सै मा ओंख्रि संखो दिनै दा मोनानि ना ओंख्रि लाबुराय होदो दे लाबुराय होदो बारा बानलु दाजा होनना बुंदों ओइ थाइनैल'सो जादों आङो बानलु बोरदोनसो बेबो रावबो गैला आसिका कमेन्ट हरलाबायलाय जानला मोनला कमेन्ट हरलाबायब्रा अन होनलाबायलाय उदैया आलु गोनां जादों थाइनैल'सो जादोंलै आं बारा जाखायाखै अखा थाफ्रिबाय जोंखैबो अखा हागोनदां र' दै कमेन्ट ओइ ओइ नोंनि मबाइलनि चार्जारखौसो माला थांखो सोर लांखो आंसो
उरायहोदों सना सना फोरबो नानाव ओके ओके अन दाना थेंक इउ चार्जार नागिरदोंलै आङो चार्जारानो सोर खावना लांखो ना माखो गैया चार्जारानो गोमाबाय बाला प्रेम आ गया रे प्रेम अन थेंक यू प्रेम आ गया थेंक यू अन एस एस बोडो थैंक यू सो मच प्रेम लाइक कर दो सपोर्ट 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 बोल रहे प्रेम ने देखो एक दूसरे के साथ देखो अनामिका है ना अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ सपोर्ट मिल जाएगा रे सपोर्ट मिल जाएगा मेरा चार्जर गुम हो गया रे नहीं तो आप लोग को मैं इतना अच्छा सपोर्ट देने वाला था रे मेरा मोबाइल स्विच ऑफ हो गया रे चार्जर नहीं मिला किधर गया चार्जर काला था ना आप लोग मेरा एल्बम में आप लोग को मैं इतना मतलब आप लोग का वीडियो रनिंग करके आप लोग को मैं सपोर्ट करेगा काल आज मेरा मोबाइल दिन खराब प्रेम लाइक दैट थैंक यू सो मच अनामिका अन चार्जर का जाबाय बा प्रेम थैंक यू सो मच प्रेम थैंक यू सो मच थैंक यू सो मच मैया मोनायाव आया गाबज्रियाव माथो सिङा माथो होआखै दै गाबज्रियाव माथो होआखै आया र' इनियाव होना दोननांगौ लायलायनाया नों माला मोनलाय गैया ओइ दोनै नालाय नै सोरबा होलायनि गैला फिदिं नुला नोङो चार्जआ मबाइला चार्जआ गैयाबा मला आयु 43 ल' नागिर अन दोननोसै दांलै ओ एस ब्रो स्टार चला गया क्या और हीरो ब्रो प्रेम ब्रो आज ना मेरा मतलब चार्जर गुम हो गया था चार्जर ढूंढ के भी नहीं मिला था मैं मेरा मोबाइल 2 था ना और एक मोबाइल चार्जर ढूंढ के नहीं मिला था अभी मिल गया चार्जर मतलब वो एकदम काना में था मतलब कल मेरा एलबी में आ जाना मैं सभी का वीडियो रनिंग करके आप लोग को सपोर्ट ये सेकेंड थोड़ा आई एम बैक मोरा सुनजित साला साली तू किधर किधर घूमता है ना एक ही जगह में रहना चाहिए रे आप अभी निकाल के जा रहा है ऑन रखना चाहिए ऑन नहीं रखते रे मैं नाराज हो गया रे आपको सो थैंक यू सो मच सभी को बाय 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 अनामिका बाय बाय प्रेम बाय बाय चलो बाय बाय ले लो एलबी बंद करेगा कल आ जाना दोस्तों कल आ जाना कल सभी का वीडियो रनिंग करेगा रे मैं सभी को
Sanjit, कुछ नहीं कुक इटिं ब्र हेलौ हाय नदारा हेलौ आदा मा खबर माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे स्राय हाय आदा मा खबर माबोरै दं खोन्थाहरदो दे यार बबीता से बात कर रहा था बोल रहा ओके लाइक डन थैंक यू सो मच डन होनायनि थाखाय थैंक यू हेलौ नाम दोननानै बसुमतारी अनामिका हेलौ बोल रहा है आज मेरा एल्बम में सबसे फुल सपोर्ट किया मुझे बॉबी अनामिका ने ऑन थैंक यू ओके बाय बोल रहे साइली ने रुको रुक जाओ साइली मरा रुको बबीतानि अनामिका एलबि दोननोसै नामा खोन्थाहरलाय अनामिका ओंखि सना मा जाखो आरोना मा जाखो माने एलबि दोननोसै दां नामदो आरोना लाइक दान थैंक इउ जोंना कुकिटिं ब्रादार थैंक इउ कुकिटिं ब्रादार मा खबर माबोरै सोलिगासिनो जिन्दगिया आरोना पुरा जिन्दगिनि हाल सालफोरा माबोरै खोन्थाहरदो दे और साइली बताओ पूरा जिंदगी का हाल साल कैसा है आपका ओमफ्राय बोलो सन्जय बोला बसुमतारी अनामिका मोजां बिदिनो गेजेरावनो नाजारना कुकिटिंआ अके साइलिया अन थैंक इउ सो माच गैलालै बाबाय आं दोनसै नामा दोनसैदां कुकिटिं ब्रादार आङो साइली मैं रखेगा रे कोई नहीं है अभी चला सभी लोग बाय ओके बाय मरा संजित ओके साइली बै समावनो आबो नोंखौनो ओइ